जोंनि बियो बाजेट सेसन इलेक्सननि थाखाय जों एसे फास्रायनानै दोननो गोनां जादोंमोन आरो बेखौ जों फैगौ 18 आरो 19 जुनाव बेखौ जोङो लानाय जादों आरो बेवहाय स्पेसियेलि देग्लाय जोङो नोजोर बोदों जे बबे बबे एरियाया एक्सक्लुडेड जानानै दङ बे एरियाफोरखौ जों नायदों आरो लाइभलिहुडखौ बांसिन जोङो फकास खालामदों आरो इमप्लयमेन्ट दा बेवहाय गोदान गोदान जों खामानि आखायाव लादों बेनि गेजेराव जाबाय वमेन एम्पावारमेन्टनि थाखाय जों खामानि मावगोन गोदानै बेनि थाखाय बाजेट जों स्टार्ट बेवहाय लानाय जागोन चिलड्रेन्सनि थाखाय उन्दैफोरनि थाखाय जोङो स्पेसियेल बड'लेण्ड ओनसोलाव खामानि मावनायनि थाखाय आखायाव लानाय जादों ग्रिन मिशन जोंहा सोलिगासिनो दङ आरो लोगोसे जोंहा माखासे जिखौ डिजेबल होननानै बुङो डिफारेन्टलि एबल बिसोरनि थाखायबो जोङो खामानि मावनो थाखाय आखायाव लादों इनफ्रास्ट्राक्चारखौ जोङो आरोबाव नोजोर बोदों जे बबे बबे इनफ्रास्ट्राक्चार गेप जाना दङ बेखौ फुरा खालामनो थाखाय बे गासैबो बिथिंखौ जोङो नोजोर बोनानै खामानि मावनाय जागोन आरो बेजों लोगोसे दिनै बर' थुनलाइ आफादजों जोङो गोबां माखासे इसुसनि सायाव सावरायदों जोंनि राव थुनलाइ जौगानायनि सायाव बर' थुनलाइ आफादा मोजां मोजां प्रप'जेल लाबोदों मोनसे आबुं सोदोब बिहुं बिथांमोना साफायनायनि खोथा बिथांमोना सानदों एनसाइक्ल'पिडियानि खोथा सानदों आरो बेबायदि मोजां मोजां प्रग्राम्सफोर बिथांमोना लानो थाखाय सानदों बर' थुनलाइ आफादनि बेफोरबायदि मोजां मोजां मिशनसफ्राव जोंनि सरकारनिफ्राय जों 100% मदद होनाय जादों सावरायबाय थानाय जायाखै खिन्थु बयबो लुबैयो दा जोंहाबो सानै जिहेतु एमपि जाबाय आरो साथामानो होननांगोन अदालगुरि दरंआबो जोंनिनो खावसेनिख्रुइ बारा जोंनिनो एमपि जायो दा जोंनि ओनसोलनिफ्राय साथाम एमपि थांबाय दा बेवहाय मोननांगोन बेखौ जोङो लुबैयो नाथाय दिनैनि समाव जोङो बड' एकर्डजों खालामदों बेयो इमप्लिमेन्ट जानांगोन मोजां थासारि फैबाय जों सानै एमपि देरहाबाय 10 बोसोर जोंहा एमपि गैयामोन दिनै एमपिखौ जों मोनफिननो हाबाय बेबायदि मोजां मोजां थासारि आरो जोंनि एमपिफ्रा गोदानै पार्लामेन्टआव थांदों बिथांमोना एसे पार्लामेन्ट बिजनेसखौ सोलोंनांगोन मानांगोन दा बेबायदि मोनसे जोंहा सम दङ बे समखौ जोङो नेगोन नाथाय आं लुबैयो जे जोङो खावलायफिनो जोंहा गभर्नर दङमोन आगोलाव सासे गभर्नरबो जों मोनफिननांगोन माखासे निगम निकायफ्राव जि बोर्ड कमिसनफोर दङ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव बेफोरावबो जोङो चेयारमेन मोननांगोन बेफोर खोथाफोरखौबो जोङो सावरायदों आङो मिजिंथियो बेफोरबो लासै लासैनो माबा नङा माबा जों मोनगोन